जतन हामबाय खुलुमखा दिनै जों 2020 दाख्लैनि पुइला जों महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर सबसे राजा रणबीर सिंह राजा गाहाम राजा रणबीर सिंह राजा बुद्धि गोनां ज्ञान गोनां लेहा गोरों बनतयै जों दिनै सरकार कताल सरकार बीजेपी आईपीएफ सरकार जों कैबिनेट डिसीजन नागै जों महाराजा बार्थ डेनो सरकारी बाय पालायनो बागै जों घोषणा खायखा तागलाय जों साइमाखा 112 112तम जोंनि महाराजा बीर बिक्रमनि बार्थडे जों पालाय दंगो उसिगांगो जों जोंनि सेंट्रल कमिटी मिटिंगो जों सेंट्रल कमिटी डिसीजन नाखा सरकार तो पालायनाय न बनि लगे लगे जोंनि पार्टी तरफ थेके जोंनि आईपीएफटी पार्टी तरफ थेके जों जत्त जोंनि डिविजन जोंनि आईपीएफटी डिविजन खाजाक दंमानि ताबो जरादै जोंनि डिविजन 34 ओंखा 34टा डिविजन दं जोंनि अल त्रिपुरायाव जत्त जोंनि 34 डिविजन न जों सार्कुलार खाय रोखा अर्डार रोखा जे जत्तनो निजिन जागा दंगै ससियेल डिस्टेंस मेंटेन खालामै जों महाराजा बीर बिक्रमनि 112तम जों खोना 19 तारिख अगस्त 19 अगस्त जों पालाय दङ अब जोंनि पार्टी गत तरफ थेके जों अल त्रिपुरा नि धर्मनगर हयते साब्रुम पर्यन्त जोंनि खवाई साब्रुम जोंनि उदयपुर बिलुनिया जत्त जागो जों पालायनाय जोंनि पार्टी तरफ थेके जों निर्देश रखा डायरेक्शन रखा आबांगै आं जत्तनो कयनाय जों जत्तनो खोना जोंनि महाराजा बीर बिक्रमनि बार्थडे न हहम ददम खालायगै तं थकचा थक खालाय जों पालायलायनाय आं बनि बागै जत्तनो आं कयो जाते खोना 19 तारिख अगस्त गोबां मानसिनि प्रग्राम दङ आ प्रग्राम जों एटेन्ड खायनाय शुद्ध जोंनि पार्टी सिमिया जे लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन जोंनि गोबां अर्गेनाइजेशन दङ एनजीओ दङ जोंनि सिनियर सिटिजेन दङ बुद्धिजीवी दङ कर्मचारी दङ यूथ दङ जत्तनो बरक तं थकसा थक खालायै हम दम खालाय जों पालायनाय बरम आं कयनाय जत्तनो खोना 19 तारिख अगस्त जत्तनो चराय अक्रा सिक्ला जत्तनो कयो जों फायदि जत्तनो याक बाक्सा खा बाक्सा याफ्रि बाक्सा खालाय जोंनि महाराजा बीर बिक्रम बार्थडे न जों हम दम खा पालायलायनाय जों साइमानो जेकुनु दफा जाति निजिनि कालचार निजिनि लाइबुमानो जों मुइतमा खालायनाय जों गर्व खालायनाय आबागै अमानो पैलांखाना जोंनि आसक दिन परेव जों सुजुग माखा जों जराखा हाममाखा जों महाराजा बीर बिक्रम बार्थडे न पालायना बागै तैबो जोंनि पार्टी तरफ थेके जों गोबां मानसिनि बनि मूर्तिनो जों स्नामखा आ मूर्तिबो जों आरो जों जाति सावनाय तै मूर्तिनोबो जों साजावनाय आबांगै आं खागावो खोना जोंनि मांगे बेलाय दिन गाहाम जोंनि जत्त लुकुरवनो त्रिपुरा बासिरावनो आं हायनो हाय खा गाहाम ते हामबाय याफाराव